दिनैथ' बेंटल जेनाखि बाजाराव जानाय जि दानि जि जाबाय थानाय जयनिं प्रग्राम बे मोजाङैनो जादों 200+ जयनिं जादों दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन दलफोरनिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैदों आरोखि गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय फैगोन समावहाय सार बिजेपिआ माबायदि मावनो थाखाय आखायाव थिरांथा लादों जोंहाथ' जेनेबा सरकार दं गैया जों खोथा गैया वार्कार जोंहा क्रिएट खालामनांगौबा जोङो जोंनि सापर्टार बुथुमनांगौ हिसाबै दला दायथ' होदों हिसाबै जोङो बे खामानिखौ मावबाय थादों खारन मोनफ्रोमबो दला मोनसे उद्देश्य थायो बे उद्देश्यआ जाफुङागौमानि जाफुंखांनायनि उनावबो बे माने दलखौ मजबुत खालामनायनि पलिसिफोरा थाबाय थायो आरो बेखायनो जोंबो जोंनि दलखौ बोरैहाय जोङो बे ओनसोलाव बोरै गोख्रों खालामनो बे पलिसि लानानै जोङो जयनिं प्रग्राम बा जिखुनु एक्टिभिटिसफोरखौ लाबाय थानाय जादों आरो दा आङो एक्जाक्ट जेबो बुंथ'नो हानाय नंला माखासे जोंहा नेताफोर दङ बबे दलनिफ्राय बेसेबां खिन्थु बिसोरबो अबेबा मोनसे दलजों बा अबेबा दलजों दं होननानै आं मिथियो आरोखि खिन्थु साबैसे अबे दलनिफ्राय फैखोमाखौ आं बुंथ'नो हानाय नंला सिगांफ्रावथ' जेनेबा बेयाव बिजेपि हिसाबै रावबो भट होफेरनाय जेनेबा गैयामोन एबाराव नेक्स्टआव हयथ' भट होग्रा ओंखारसिगोन बेखौ जों मोनदांदों आरोखि सान सिगांहाय बिपिएफ देलनिफ्राय ओरैबायदि मोनसे खोथा ओंखारदोंमोन जायहा बिपिएफ देलनिफ्राय बिजेपि हाबनानै एमसिएलएफ्रा दा बिजेपिआवहाय मानसि बुथुमदों फैगोन इलेक्सननि सिगांनो बिथांमोना माने बिपिएफआव फैफिनगोन होननानै बुंनाय खोथा बेबोथ' आवनायनाय बाथ्रा जागोन बेफोरो आवनायनाय बाथ्रा नोङो मान सन्माननि खोथा दं प्रेस्टिजनि खोथा दं नोंनि उद्देश्यनि खोथा थाबाय नोंनि आइडिय'लजिनिबो खोथा थाबाय बेयाव थांलाय फैलाय खाम जाग्रा जिनिसथ' नङा जाहैबाय नोंनि अजननिबो खोथा थाबाय बेखायनो जे दलाव दंसै बे दलावनो थानानै हारियै मुजियै खामानि मावलांनायासो मानसिनि बा जाय बेक्तिया माने सिन्था खालामना ओंखारो बिसो आरोखि दिनैथ' बेंटल जेनाखि बाजाराव जानाय जि दानि जि जाबाय थानाय जयनिं प्रग्राम बे मोजाङैनो जादों 200+ जयनिं जादों दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन दलफोरनिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैदों आरोखि गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय जोंहाथ' जेनेबा सरकार दं गैया जों खोथा गैया वार्कार जोंहा क्रिएट खालामनांगौबा जोङो जोंनि सापर्टार बुथुमनांगौ हिसाबै दला दायथ' होदों हिसाबै जोङो बे खामानिखौ मावबाय थादों खारन मोनफ्रोमबो दला मोनसे उद्देश्य थायो बे उद्देश्यआ जाफुङागौमानि जाफुंखांनायनि उनावबो बे माने दलखौ मजबुत खालामनायनि पलिसिफोरा थाबाय थायो आरो बेखायनो जोंबो जोंनि दलखौ बोरैहाय जोङो बे ओनसोलाव बोरै गोख्रों खालामनो बे पलिसि लानानै जोङो जयनिं प्रग्राम बा जिखुनु एक्टिभिटिसफोरखौ लाबाय थानाय जादों आरो दा आङो एक्जाक्ट जेबो बुंथ'नो हानाय नंला माखासे जोंहा नेताफोर दङ बबे दलनिफ्राय बेसेबां खिन्थु बिसोरबो अबेबा मोनसे दलजों बा अबेबा दलजों दं होननानै आं मिथियो आरोखि खिन्थु साबैसे अबे दलनिफ्राय फैखोमाखौ आं बुंथ'नो हानाय नंला सिगांफ्रावथ' जेनेबा बेयाव बिजेपि हिसाबै रावबो भट होफेरनाय जेनेबा गैयामोन एबाराव नेक्स्टआव हयथ' भट होग्रा ओंखारसिगोन बेखौ जों मोनदांदों आरोखि बेबोथ' आवनायनाय बाथ्रा जागोन बेफोरो आवनायनाय बाथ्रा नोङो मान सन्माननि खोथा दं प्रेस्टिजनि खोथा दं नोंनि उद्देश्यनि खोथा थाबाय नोंनि आइडिय'लजिनिबो खोथा थाबाय बेयाव थांलाय फैलाय खाम जाग्रा जिनिसथ' नङा जाहैबाय नोंनि अजननिबो खोथा थाबाय बेखायनो जे दलाव दंसै बे दलावनो थानानै हारियै मुजियै खामानि मावलांनायासो मानसिनि बा जाय बेक्तिया माने सिन्था खालामना ओंखारो बिसो आरोखि बिजेपिखौ जोङो नेसनेल पार्टि हिसाबै मोजां मोननानै हाबफैनाय जादों बिसोरनि आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानै हाबफैनाय जादों जिहेतु जोंना स्टेटआवबो सेन्ट्रेलावबो जोंना बिजेपि गभर्नमेन्ट अलरेडि दंखायोखा आरो जोंना माबायावबो बिटिसिआवबो एलायन्स गभर्नमेन्ट अलरेडि सोलिगासिनोखा दा बेखौ नायनानै दा गासिबो सेन्ट्रेल स्टेट आरो बिटिसि एरियायाव जुदि बिजेपि थायोबा जोंना माखासे जोंनि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिया बहुद एनहेन्स जायो आरोखि थाब जायो प्रब्लेम जाया दावराव दावसि जाया बेनि थाखायनो जोङो बेखौ दा सापर्ट होनो होननानै जइन जाफैनाय जाबाय आरोखि नोंथाङा सिगाङाव मा हान्जायाव दंमोन? सिगाङाव बिपिएफआव नोंथाङा मा हान्जायाव दंमोन? आं बिपिएफ हान्जायाव दङ सिगाङाव